हारिमु हानजा सुरनाय बे हानजा सुरनायखौ बेखेवनो थाखाय बेखेवगिरि हिसाबै जोङो सासे आलासि फैदों बिथाङानो जाबाय जोंनि बोरिमाखा जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं आरो नैबे बाथौ गियानजोंनो अरायसम नांथाबनानै थाबाय थानाय सासे सिनियर दैदेनगिरि नैबे समाव आङो मानगोनां सार बिथांखौ सिनायथि होनो आखायाव लादों बिथाङानो जाबाय मानगोनां हिरेन बसुमतारी सार बिथांखौ आङो सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसेनो सामलाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो लोगो लोगोनो जोंहा नियम बायदियै बाथौ बिजाबाव खाथि खाला लगायनाय हाबाफारि दङ बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय बेनि उनाव जोङो सारखौ फ्लेग अफ खालामनो होनाय जागोन दा नैबे समाव आलारि बाथि फोजोंगासिनो दङ सारा गासिबो रायजो बिथांमोनखौ स्ल'गान होनो थाखाय गुरै खावलायबाय जय आफा बोराइ बाथौनि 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 जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय आफा बोराइ बाथौनि नैबे समाव जोङो जोंनि जे हानजा सुरनाय बेखौ बाथौ बिजाबखौ सिगाङाव लाग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय बेनि फारि फारिनो जिखिनि आयदाफोर दङ आरो जाय बिथांमोना बाहागो लागोन बिथांमोनखौ हाबफानो थाखाय गुरै खावलायबाय बेनि उनाव जोङो हानजा सुरनायनि सिगां मानगोनां बेखेवगिरि बिथांखौ जोंहा फ्लेग अफ खालामनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो होगोन मानगोनां गासैबो रायजो बिथांमोनखौ सिरिबाङै लाइनाव हाबफानो थाखाय गुरै खावलायबाय सासेखौ खालामनो नाङा नांगौ लोगो खालामलायदों नुजाथिनो हानाय गासिबो नोंथांमोना थानानै खामानि लानांगौ आरोबाव सायना सायनायाव जेसेबांखिनि रायजो बिथांमोना जिरायनानै दङ नांगौ नोंथांमोनखौ बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय सासेखौ खालामनो मोननाय नङा
मानगोनां हानजा सुरना हानाय रायजो नोंथांमोनखौ गावबा गावनि जि आयदा बे आयदानि माखासे आइटेम्सफोर बे आइटेम्सफोरखौ दहाय गिबि समाव जेरैबायदि दोननाय जादोंमोन बेबायदिनो दोनफिननो थाखाय गुरै खावलायबाय आरो सायनासालियाव मोननैसो जिरायनो थाखाय गुरै खावलायबाय नैबे समाव हारिमु हानजा सुरनायाव बाहागो लाफैनाय दाब दाब गामिनि मानगोनां रायजो नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय मानगोनां रायजो नोंथांमोना गावबा गावनि नखरारि माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो नैबे हाबाफारियाव जोबोद मोजाङै बाहागो लाफैबाय आरो जोंनि हारिमुवारि बे